जातीय संगठन हिसाबै जों फरायसाफोरखौ सन्मान होयो दिनैबो सन्मान होगोन उनावबो सन्मान होलांगोन खिन्थु जानला मोनला डिसिसन लानानै बाथ्रा बुङाबाथ' जा साननाय दं जा राजनिति दल जाहाथ' सरकार होनांगोन नंखायनो जोङो रावनिबो बिरोधि नङा बिथांमोना इनिसियेटिभ लादों खौसेथि जानायनि इनिसियेटिभ लादों आं धन्यबाद होदों बिथांखौ धन्यबाद जों हाइकमान्डजों रायलायथों खौसे जानाय जायैया गोजौनि खोथा जों हाइकमान्डआ जि डिसिसन लागोन जों बेखौनो मानिगोन आरो खोब मोजां मोनसे रायजो राजानि अननाय आरो रायजो हहारिखौ जों मोनदों मानोना गोदानै जिथु गामि सोसनजाबाय आरो गोदानै गामि सोसनजानायनि उनाव जिथु बे गहपुर ओनसोलाव गोलैनाय गामिफ्रा दनसि समस्यायाव सोसनजानाय हिसाबै आं जिथु दनसि समस्यायावनो जिथु फैबाय थानाय दिनाव जिथु इलेक्सन गेलेगोन आरो बिपिएफ दोलोनिफ्राय जिथु टिकेटखौ आंखौ फाइनाल खालामबाय बे हिसाबै रायजो राजाफोरजों सावरायफैदों बिथांमोनजों गोसोनि खोथाखौ आं बुजिनो सेस्था खालामदों गोबां रायजो राजाफोर अननाय मोनदों आरो बेखौ नायोब्ला जिथु गहपुराव जिथु भट होनायनि जिथु अधिकार होबाय बिनि गेजेराव 60% भटआ बिपिएफआव गोलैगोन आरो खुनु सन्देह गैया रायजो राजाफोरखौ क्लियार पिक्चार होबाय मानोना जों नुदों बिथांमोनाथ' जथेस्थ ससियेल मिडियायाव नायो आजिखालि आखायाव बयहाबो मबाइल दङ दिनै बिथांमोना बे 5 बोसोराव मारै गभर्नमेन्ट सालायदों बिथांमोना मिथिनो हादों आरो गोदानै जिथु गामियाव सोसनजानायखौ बिथांमोना थगायफैजेनदों फार्स्टआवनो थगायफोनजोबबाय थगायनायखौ बिथांमोना हमनो हाबाय नंखायनो दिनै नुदों जे बिथांमोना जानला मोनला भट होनाय नङा जायथो गोग्गोम जाय मोजां सरकार सालायनो हागोन जाय जोंखौ निरापत्ता होनो हागोन बेखौ नायनानैसो भट होगोन आरो बिथांमोना नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिथु दिनै 15 बोसोर सरकार खुंनायनि जिथु अभिगथा दं आरो बिथाङा सुक्ति खालायखांनानै दफाफोरखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालायबाय नंखायनो बयबो बिनि सायाव नोजोर होबाय थादों दिनै थांनाय 5 बोसोराव सुक्ति जादोंमोन बिटिआर बे सुक्ति जानायनि गेजेराव फैसा हरनायखौ खरसा खालायनो रोङा आरो बिथांमोना माखासे पावारफोरखौ दिनै लानानै सालायनो रोङा नंखायनो बेखायनो रायजो राजा नुजादों प्रमद बर'नि सरकारखौ खुनु पयदे गहपुरनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालाया आरो दोलोनि सापर्टारफोरा बुंसोलायदों सरकार फैनायनि उनावहाय गोदानै हाबनाय बर' गामिफोरा सोसनजानाय नङा होननानै मानो गिदों बिसोरलाय गावसोर सन्देह दं नामा बे सोसनजानाय गामियासो दानख' जायो नामा होखाबाय नोंनो सांबिधानिक भाबै अधिकार होखाबाय होमबा बे बिथांमोना थगायदों नामा आं बिथांमोनजों कुइसन खालायगोन गावसोर सरकार फैबाल' हाबगोन बेलेग सरकार फैबा दानजालायनाय मा बेलेग सुक्ति बेलाय नङा होमबा जुदि सांबिधानिक भाबै जुदि हाबबायब्ला जिखुनु सरकार फैयाथों मानो बेथ' हाबनांगोन नंखायनो बिथांमोना थगायदों नंखायनो जों दिनै बुजिबाय जिथु भट होनायनि अधिकार मोननाय माने बिटिसिआव हाबबाय नङा होमबा बिनि खामानिखौ जों मावनांगोन बिथांमोना गावसोरनो सन्देह दं होमब्ला नंखायनो बिथांमोना मा खालाया जाय बिजों बुंनांगौ दरकार गैया बिपिएफआ स्पष्ट फैबाय थानाय दिनाव जों सरकारा फैखागोन नालाय बे गोदान समस्ति मोनसे खालायगोन जों आरो बेहाय मोनसे साब डिभिजन खालायगोन जों बिसिडिसि खालायगोन जों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिटिसिआव जिबायदि सांबिधानिक अधिकार होदों बिथांमोनखौ अधिकारखौ सम्पुर्णभाबै इन्जय खालायनो थाखाय बिथांमोनखौ बे सुबिदाखौ होनाय जागोन आरो जों सरकार फैयोब्ला आरो जों मावफुंगोन आरो जितु आं दनसि समस्तिनि हिसाबै बिनिफ्रायनो गेलेनाय हिसाबै आं देरहाना थांबा बेखौ आं दायित्व लागोन गोदानै हाबनाय जिथु 16,000 भटार्सफोरनि थाखायनो प्रेस मुसाहारि बिथाङा देग्लाय जेंनाया खारदों होननानै नलेज गैया बे दनसि समस्तिनि नलेज गैया बिथाङा ओंखायनो जानला मोनला बुंदों बे 15-16,000 भटआव बेसेबां माने कास्टिं जागोन बिनि गेजेराव सानदों नामा बिथांमोना भट मोनगोन दिनै इसानिखि फैदों नैबे 500 जनसो मानसिफ्रा मोनसे प्राइमारियावनो गेदारिं जादों बे मानसिफ्रा दिनै ओरैनो बे जोंनि खोथा खोनासंनो फैदों नामा जों समखौनो होनो हायाखै 2टा मिटिंआव 5टासिम बिथांमोना नेबाय अब्ला बेनो फोरमाना बेसेबां धोर्ज आरो बिपिएफनि कर्मीफ्रा धोर्ज दं नेदों लिडारफोर फैदों खोनासंनांगोन होनना नेदों बेबायदि जों सावरायलायदों दिनै बेहायनो रोखा बिथांमोना गिदों सक जादों नंखायनो जानला मोनला खोथा बुंदों खुनु पयदे गहपुरनि रायजो राजाफ्रा बिथांमोनाव भट होआ बिपिएफआवनो भट होगोन आरो दिनै इउपिएलआ जेनखासिगोनखाय दिपेन बर' बिथांनि जोहै बिथांमोना खौसेथिनि बाथ्रा बुंदों बे खौसेथिनि बाथ्राखौ जोंनि हाइकमान्डआ डिसिसन लागोन आंना खौसेथिनि खोथाया आं खौसेथिनि बिरोधि नङा आंना बेहाय फैनाय कारना भट बिनायसो नंखायनो बे जिथु इस्युआ बिराद मोनसे सिरियास इस्यु बयबो बेखौ सिरियासलि साननांगौ जातिनि दल संगठनफ्रा साननांगौ सोरबा अकल बिपिएफनि सायावल' मानो दाय होबाय थादों खौसे जाया होननानै दिनै बिपिएफखौलाय मानो नारसिनबाय थादों मोजां सिन्था खालाय जोङो नुनो मोन्दों इलेक्सन समाव इउपिपिएलनि जानानै बिजेपिनाव भट होयो बिथांमोना आरो एबावबा सोरनि जानानै भट बिगोन जोंहा सन्देह दं नंखायनो क्लियार जाथों
जातीय संगठन हिसाबै जों फरायसा आफादखौ सनमान होयो दिनैबो सनमान होगोन उनावबो सनमान होलांगोन खिन्थु जानला मोनला डिसिसन लानानै बाथ्रा बुङाबाथ' जा साननाय दं जा राजनिति दल जाहाथ' सरकार होनांगोन नंखायनो जोङो रावनिबो बिरुद्धि नङा बिथांमोना इनिसियेटिभ लादों खौसेथि जानायनि इनिसियेटिभ लादों आं धन्यबाद होदों बिथांखौ धन्यबाद जों हाइकामान्डजों रायलायथों खौसे जानाय जायैया गोजौनि खोथा जों हाइकामान्डआ जि डिसिसन लागोन जों बेखौनो मानिगोन आरो थेंक इउ